खुलुमबाय आंनि बे मदननि ब्रह्म इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गिबियाव बयबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय लोगोफोर। आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों नोंथांमोनहा थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। फिसालानि जिउ जारिमिन, फिसालाया माबोरै थायो, माबोरै जायो, माबोरै उन्दुयो, आं बेखौ ससे ससे क्लिप दिन्थिलांबाय थागोन हायाबाबो लोगोफोर। दा आङो माबायदि मुराव दङ नै गरमथार बोथोराबो लोगोफोर। आरो आंनि बे मदननि ब्रह्म इउटुब चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै दाबो साबस्क्राइब खालामना होनो हागोन लोगोफोर। आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना होनो हागोन, थाबैनो 3K कमप्लिट खालामना होनो हागोन लोगोफोर आंनि बे मदननि ब्रह्म इउटुब चेनेलखौ। थौदो बिदिब्ला माबायदि फिसालानि ससे ससे क्लिप दिन्थिलांसै, आंनि उन नायफालांबाय थादो थौदो लोगोफोर। आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों लोगोफोर, अन्नानै कमेन्टआव खोन्थानो दाबाव प्लिज लोगोफोर। आरो गाज्रि कमेन्ट होनाङा दे लोगोफोर, हेट कमेन्ट खालामनाङा लोगोफोर फिसालानि सायाव। आरो आंनि बे भिडिअखौ जाय गावबागावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबो नायदों नोंथांमोनखौ आङो थेंक्स बावहरनो सानो लोगोफोर। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। आरो बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामना हो लोगोफोर अननानै प्लिज। आंबो नोंथांमोननि बेबायदि सापर्टआवनो गोदान भिडिअ लाबोनो हायो। थाबैनो 3K कमप्लिट बानायना होदो लोगोफोर। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियाव दोनसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोन। बाय बाय।